गिबियाव आं आफा इसोरखौ सोरजिगिरिखौ सिगाङाव आं हामबाय होयो मानोना आं बे फिसानि न'आव बेबायदि न' नङामोन जेब्ला बिसौ आलफनसा उन्दै बे समनिफ्रायनो फैनानै दिनै बेसेबा गोबाव बे आंनि फैबाय थानाया 9 बोसोरानो जाबाय बे 9 बोसोरनि गेजेराव दिनै बिसौ आलफनसा उन्दैमोन बे देरनायजों आंबो बुरैसिननायजों दिनै बिसौ आलफनसाबो गोमालांबाय ओमफ्राय आङो थेवबो देहा मोदोमखौ बुद्रुनानै बेमार लाबोफैयो बेनि थाखाय आं बिसौ आलफनसाखौ थैनाय समाव आं फैनो रोङियाव बेमाराव दोखो दोखो आंनि मैखुनाव दुखु नांदोंमोन हाबाब बियो उन्दैयाव मोसायोमोन गोरलैयावनो बिनो 10-20 थाखा बिदिनो बयबो होयोमोन जों बेखौ अननायजों जोङो फैनोबो रोङाखै बिनो बिबार बारसेबो बावनो रोङाखै गथायनो बेनिखायनो दुखु नांनानै दिनै बे बिसौआ आंजों जे समावहाय थैबाय थैनानै बेवहाय बिनि नबेना जोबहांनायजों जों बे थेर'आव फैदों बिनि सानथामनि सिगाङाव आं सिमां नुबाय बेखौ आङो बे बिहामजोजों रायज्लायदों बिहामजोजों दुखु रायज्लायबाय थानायाव बिसौ आलफनसाया सिख्ला जानानै गस्ला गलाफि दखना गलाफि गस्ला फास्रा लानानै ओंखारनानै जों बिमाजों आंजों रायज्लायनायाव बियो आं खोनासंबाय थादों जोंनि रायज्लायनायखौ गोबावैनो खोनासंबाय खोनासंनानै बियो ओरै सानजा मोखां गिदिर सानथ्र'नो हाया हिसाब हरना बे न' गिदिरना बे न' गिदिरनाव बियो जांख्ला जांख्लानै बेयाव गाखोलांनानै बियो हाबनानै गैया बेखौ नुवाखिसै बिदि नुदों आं आरो सेकेन्ड बारावहाय नुबावबाय बे फिसा दैमालुआ जोंनिथिंहाय हादानाव थाङो बेनिखायनो बेखौ बिदि थांब्ला जों खुसि जायो दैमालु फैदों होननानै जों गिर्जा खालामनो सिमाङाव नागिरदों सिमाङाव दैमालु फैबाय होनना बयबो साग्रिद जाजोब्बाय बेबायदि बिन्दो बानायनानै गिर्जा खालामनो नागिरनाय समाव आङो होनबा आं सिमाङावनो होनदों आं रजालिखौ बावबाय आंनि रजालि गैया होननानै बे समावनो फिसौ आलफनसा बबेनिफ्राय फैखो आङो बे फिसौ आलफनसाया रजालिखौ आंनो ग्रोब हरबाय आंनि आगदाजों नाजावनो मोनबाय बिनि गस्ला गाननाया बियो मादोरदोर इसिनि जाबायमोन आरो जि मोजां मोदोम बियो मोदोमथार मादोरदोर जि मोजां बिनि गस्ला गाननाया आं बे संसाराव नायलाबो नुवाखै बिनि रंखौ बिनि गस्ला गाननाया ओरैबायदि मोजां गानदों बियो ओमफ्राय बे बिनायावल' थायो बियो बिनायावल' जेराव बियो बेयाव थायो बियो आलफनसाना आरो बि थांबाय आरो नैबे सेप्तेम्बर दाखाल 6 थारिखआव आरो नुबावबाय आं बेखौ बियो देरसिनबाय सिख्ला देरबाय गोजौथारसै सिख्ला देरबाय ओमफ्राय बेयो सबा जादों बे सबायावहाय जुथुमा जायो दा गोबां मानसिफ्रा बे सबायाव जुथुमा जानायावहाय आरो बियो सोरबा लोगोफोरजों फैनानै बिनि खसाबा बापटिस्मानि खसाबसो मानसियाबो देरसिनबाय जारौ गोजौसिन मोदोम गोनां गस्लाबो गोलाव रौ आरो बेबायदिनो दसे जोंनि खाथियाव थानानै आरो बे गोबां मानसिफोर जुथुमनानै गिर्जा खालामनाया बिनाया बेयाव बाहागो लाबावबाय बेयाव बाहागो लानायाव नुनानै जों सिरि जाहाथ मोनबावबाय दा बे फिसौ आलफनसाया आंखौहाय सानदों आङो बेखौ उन्दैयावनो जों मोसानाय मानायावहाय जोङो बेखौहाय जे खुसि खालामोमोन उन्दैया होमब्ला बैयावसोमोन गिर्जा बैयावसोमोन फिसामोन बेयावनो बे समावनो दा आंखौ गावनि माबायाव थांनो रोङि दुखु मोनदों ना मादों जोंथ' बुरै मानसिबो आरो बेमारिबो बिनो बिबार बारसेबो बावनो रोङाखिसै बिदि सानदों आरो आङो मानिबा दुखु मोनलांबाय होनदां जोंखौ बिबैफोरबायदि मोसानानै दिन्थियोमोन बियो खुसि खालामोमोन बियो जोंनि दुखु दाहाफोरखौ बियो स्रां खालामोमोन बिदि सानदों आङो सिमाङावहाय दा फिसौ आलफनसानो बेनिखायनो आङो बिनि थैनायाव बिबारबो बारनो रोङिनि बेनिखायनो आं बे खाम्फायावनो बेनो बावबाय थायो आरो बिनि थाखाय आङो सासे निहाथ जाम्बिलाबो मोनानि बिनायाव आं बिनि थाखाय थैनायनिफ्रायनो बिनि मुङै जेरै फिसालाया फोरोंदों आंनि फिसानि थाखाय बि लेखा रोङाब्लाबो बिनि नामैहाय आर'ज खालामब्ला बिनि रोखा गाबब्ला फोरबोनि बिनाय आरफनि खुलुमनाय बिनायजोंनो देरसिन गैया होननाय बिनि बाथ्राखौ लानानै आं बिदिनो खालामो आरो दा बेखौ लानानैनो नुजाया नामा नाथाय आं गोबाव सान बेयाव फैयोब्लाबो
आं बिराद सैसोनानै फैयो मानो होनब्ला हरफा मालाबा खिनाय मालाबा लोमजानाय थोर थोरनो मा नासयो आंखौ आं मिथिया नै दाखालि थांनायावबो आं हालामोन फैनो हालामोन आं ओमफ्राय मानसि जाबायलाय मुलि जानांगौ जायो गेसनि जाबाय सिमोखल लोमजानाय जाबाय बियो बबाव थांखो आलफानसानियाव हेफाजाब बिनानै आं फैनो हाबाय आरो दिनैबो आथिं सानाया मैया बारा जाबावबायमोन आलफानसाखौ सिमाङाव नुनायजों अ आलफानसा फिसौ आंहा आनजादना फैलायबाय नों बेखौ आंनिफ्राय गोजान खालामनानै आं दिनै फैनो हाबाय आंनि गासै जिउ जारिमिनाव जाबोनायखौबो आं खिथानो रोंला बे फिसौ आलफानजाद जे आंजोंहाय सिमाङावहाय बे खेबथाम दर्शन जादों आं बेखौनो लानानै बियो दा फिसौ आं नोंनि थाखाय गथायनो रोङाब्लाबो आंखौ हेफाजाब हो आरो आं जे परबनि बिनाय आरपनि खुलुमनाय बेवहाय गथायो बेनो आंनि बिनाया बेनो आंनि थांखिया जिसुआ बाख्नाय जाथों अनजायगाफोर बे गावनि सिमांनि गेजेरजों आलफानसानि सोमोन्दै मा बेखौ मिथिहोबाय आरो लोगोसे आरोबाव बेवहाय आंनो